आङो जेनेबा बे जाय गथ'खौ बे जोनोम होनानै बोसोरनै मास मोनसे जाहैबाय गथ'आ आंबो बेखौ ओरैनो हगारा दा नंगौ नंगौ आंहाबो माबा मोनसे सिदान्थ' खालामनांगोन नंगौ नंगौ आंथ' बे हिनजावखौ बेनो हाबा होआ आं मालाबाबो होखाया आरो जुदि बिसोर लालायदोंबा होदोंबा बे न'आव जायगा गैया आरो 100% 50-50 आरो बे आंजों माबा मोनसे माबानांगौ नंगौ नंगौ लोगोफोर पबित्रनि गेदेर हिनजावनि फाइनाल कर्ट रेकर्ड फैबाय नैबेनो फाइनाल कर्ट रेकर्ड जागोन आरो लास्ट भिडिअ जागोन नैबेनो जानांगौ मानो होनबा पबित्रआबो सासे हाबा जाखानायसो मानसिनो आरोना माने अलरेडि हिनजाव दंखायोनो ओमफ्राय गथ'बो दंखायोबावनो ओमफ्राय बे बाथ्राखौ फैसालिया मोनथियाखैमोननो आरोना बे पबित्रआ जे हिनजाव दोङो फैसालिया मोनथियाखैमोननो मैयासो मोनथिदों आरोना पबित्रआ जे हिनजाव दोङो गथ' दोङो मैयासो मोनथिदों दा बेखौनो लानानै पबित्रनि हिनजाव गेदेरा माने फाइनाल कर्ट रेकर्ड फैबाय नोंथांमोना जोबजासिम बुजि मोनगोन बै पबित्रखौ माने गारनोबो गोसो गैयानो आरोना गावनि हिनजावा जे गथ' दोङो माबा दोङो दा बै फैसालिजोंबो गावनि हौवाखौ जुलि खालामहोआनो आरोना माने हिनजावा मा मावनानै जागोन गथ'खौ सोर नायगोन बे फैसालिजों हाबा जायोब्ला दा फैसालियाबो माने बे पबित्रजों थानो गोसो गैलाबो जानो हागौ माने बुंदोंमोन आरोना पबित्रआ जे हिनजाव दोङो ओरैबायदि आंखौ थगायबाय आङो मालाबाबो सानाखैमोन बेफोरबायदि बाथ्रा बुंदोंनो आरोना बेनिफ्राय फैसालिया फैफिननो ओंखारदों दायो पबित्रआ ओरैबायदि थगायबाय दा फैसालिया ओरैबायदि थगायजाजाबाय आरो गावनो ओरैबायदि गाब्रबाय दैखर साफानिफ्राय बेयो दैखर मोजां गोदान दैखराव हाबनो नागिरदोंमोन दा बे दैखराव बियो फैसालिया गादलुनबाय आरोना गावनि हौवा थाखा फैसा गोनां गावनि हौवा अनसुला बेफोरखौ गारनानै जे बियो दैखर गोदान नागिरदोंमोन दा बियो मा जाखो बेफोरखौ गारनानै बियो मानो गोदान दैखर नागिरनो गोनां जाखो मानो गोदान बेफोरबायदि हौवा नांगौ जाखो थाखा फैसा एग्रे बेग्रे दखान दोङो बिल्डिं दोङो बेफोरखौ गारनानै आरो गथ' सानै दंबावो धन सम्पति गैयाबाबो जे गावनि गथ' गथायखौनो धन सम्पति साननानै जे बियो अनलायना जानांगौमोन गावनि गथ'खौ साननांगौमोन दा बेखौ गारनानै बियो गोदान दैखर नागिरहैदों मा जाखो दा थगायजाजाबाय गादलुनबाय दा फैसालिया फैफिननो ओंखारदोंनो आरोना नायलांबाय थादों नोंथांमोना भिडिअखौ दे हेल' दा ओमफ्राय थारमाने पबित्रआ नोंनि हासबेन्डआनो जाहैबाय ना औ आंनिनो हासबेन्ड खै बोसोर जाखोमोन हाबा जानाया नोंसोरो खै बोसोर जाखोमोन हाबा जानाया जोङो माबा 2011 ना औ 11 ओमफ्राय बियो होजोंहाय थांनाया 2013 थांदों माने बियो आंखौ हाबा खालामैनि सिगांनो 9 इयारावनो थांदों खोमा दा बियो 9 इयार माने 2009 औ 2009 आच्छा औ ओमफ्राय नोङो जेब्ला बियो दाख्लै जे घटना जानानै थांबाय लाना खारनाय नों बेखौ खबर मोना मोनाखैमोन खबर माने मोनदों आरो आं दा नोंनो खोन्थाहरदोंमोन नामा बियो जेबो आङो बिनि फारसे बे हिनजावजों लोगो हमनाय बेजों थांनायखौ आं जेबो मिथिया आरो आच्छा ओमफ्राय नोङो खबर मोनखांनानै बेनो फन हरदोंमोन नामा नोङो औ हरबाय थादों ओमफ्राय मा होनदों गावहा बिदिनो नङा होनदों आरो आच्छा आंजों फैयाखै नङा होननानै बुंदों आरो आच्छा दाहालागैबो बे नङायानो बुंबाय थादों आरो बे दहायहालागैबो औ ओमफ्राय नङाबाथ' बियो खेबसे फेसबुकआव फैनानै बुंनांगौमोन ना बियो आं नङा होननानै बिदिनोथ' जोंबो दा दहाय गामिनि मानसियानो नङाबा बे फेसबुकआव मोनसे सिमान थांनांगौमोन होननानै बुंदों आरो दा खोथाया जाहैबाय जे बुस्थुआ फट'आ भाइरेल जादों बे फट'आथ' बेनोथार नोंनि हासबेन्डआनो आंनि हासबेन्डआनो जाहैबाय नामजों फट'जोंथ' मिलायखाबाय नामजों फट'जों माने गावसोर सानैजों लानाय फट'खौ नुखाबायना नोङो नुबाय आरो आं बेनो नोंनि हासबेन्ड ना दा बेनो जादों खोथाया दा नोंसोर ओरैनो मा स्टेप लानो नागिरदों जेनेबा आं गोसोखौ मोजां मोनाखै आरो जेनेबा बियो आंनि सिगाङाव जिबायदि खोथा बुंदोंमोन बेफोरो दा मिलायनाय बायदियानो जाहैबाय मिलायनाय बायदि माने मा बुस्थुआमोनलाय जेनेबा बे हिनजावा रेस्टुरेन्टफोर दङ नामा दंजोबो दङ रेस्टुरेन्टफोर दङ केन्टिनफोर सालायो जेनेबा आंनि मालिक आंनि हासबेन्डआथ' बेफोरबायदि बाथ्रा बुंनानैसो आंनि सिगाङाव खोन्थालांदों मारै होननानै जेनेबा बे हौवानि जेनेबा बेनि फिसायजों फैसालिनि हौवाजों बेयो रेस्टुरेन्टआव मावफागोन
लोगोसेयैनो आं खिथाबाव थाफागोन होननानैसो बुंलांदों न'आव हाबनानै आंनि सिगाङाव फनावबो बुंदों आरो आच्छा थारमाने गाव होनदों आरो नोंना बोराया औ बिदि होनलांदों बे आंनि हासबेन्डआ आं खिथाबाव थाफागोन होननानै बुंदों आरो आच्छा फैसालिजों फैसालिजों होनाखै हौवाजों होनना बुंदों खिथाबाव होनना बुंदों सासे लोगो फैसालिनि हासबेन्डजों औ बिदि होनदों बियो आच्छा बेनिफ्राय आरो बे जायगायाव जाय फैसालिनि रेस्टुरेन्टआव बिनि माखासे फुराना सिनियर लोगो बे हटेलाव मावदों आंनि आन्दाज आरो आदा आन्दाज खालामदां जेरै दहाय इउटुबारा होनदोंमोन सासे मानसिया बे होनदोंमोन आङो सोमदोनखौबो सिनायो आं जों बेजों गवायावनो खामानि मावफाखानो मोननाय मानाय होनना बुंदोंना सोमदोन होननाय बे सोमदोन होननाया फकेरानि आरो आंबो मिथिगौ बेखौ सिगांनो बिसोर लोगोखामोन ओमफ्राय बियो गावनि जायबा लोगो दा गावनोबो मैया बे फट'खौ हरदों गावनि लोगोआ भिडिअ भाइरेल जानायखौ ओमफ्राय बियो बे गावनि लोगोआ बे फैसालिनि कन्टेक्टआव बेयाव रेस्टुरेन्टआव मावनाय बायदि मोनदों आरो आङो थारमाने बुस्थुआथ' जाहैबाय दा लोगो थोगोनिथ' खोथा गैला नालाय खोनाबाय थारमाने बुस्थुआ जाहैबाय जेनेबा खोथाया जाहैबाय जेनेबा नोंनोबो खोन्थाखादों फैसालिनि रेस्टुरेन्टआव स्टाफ हिसाबै जेनेबा फिसायजों थाफागोन मागोन होननानै नङा होमबा आंनि सिगाङाव बे हिनजावनि फारसे फैसालिनिबो नाम बुंफेराखै खेबसे सासे लोगोल' हमबाय थादों आदा बियो आच्छा लोगो हमबाय थादों सासे लोगोजों आं लोगो हमनो होनदों ओमफ्राय बे मालिकनाव माबानानै फैनाय जाहैबाय आरो फ्लाइटजों फैदों बियो गुवाहाटिसिम आरो खोन्थानायालाय खोन्थादों रेस्टुरेन्टआव आं स्टाफआव थाफानो नागिरदों सासे लोगोजों होननानै बुंदों आरो बियो थांफिननायाव मा नोङो ओमफ्राय फ्लाइटजों थांफिनदों होनना खोन्थादों नोंनो फ्लाइटजों थांदों होनदों आरो बियो आंनि सिगाङावथ' बिदि होनाखै फैसालिया गावसोर सानजोंनो थांदों थांनाया खिन्थु क'क्राझारनिफ्राय ट्रेनजों थांदों बेबायदिसो दा माथो अखानायैनो जेन'बा बियो बेयाव गुवाहाटियाव हर थाहैदों हर थानाय हराव आंनो फन खालामदों आदा 10ता बाजियाव थारमाने फनखौथ' हरखागोन थारमाने फन हरनाया जेनेबा माखासे बुस्थुखौ गावबो लाखोमानांगोन नालाय नोंजोंथ' मोजां देखायखानांगोन बे उफाय गैया फनखौथ' कन्टिनिउ दोनबाय थाखानांगोन नोंजों दा नों मोनसे सन्देह खालामफ्लांगोनबो जानो हागौ नोङो बेखायनो गाव नोंजों कन्टिनिउ लाखिबाय थादों फनखौ दा नोंखौ दा जेनेबा नों दा बुंहरनाय बेनो आरो जे माने क'क्राझाराव रेस्टुरेन्टआव जेनेबा गाव स्टाफ हिसाबै थाफाफैगोन मागोन होननाया बिदि होनलांदों आदा बे आंनि सिगाङाव आरो आं बेखौ सैथोखौ आं नोंजों खोन्थाहरो बेनो आरो बाथ्राया दा हिनजावनाबो रेस्टुरेन्ट दंखायो नालाय दा बे ओमफ्राय जोंहाबोथ' न'खराव बुहुत मानसिया दा डिटेल्स माबाबाय थादों बिनि रेस्टुरेन्टखौ मिथिया माथो गसाइगावआवबो दंबावो ना आदा बेहा थागोन बेनाथ' थागोन थानोबो हागौ खिन्थु क'क्राझाराव दङ गसाइगावआवबो दाब्बा ना मा दङ नै बेहा दा ओरैनोथ' जेनेबा खोथायाथ' नंगौ बादियानो जाहैबाय जेनेबा ओमफ्राय नों मा सानमारदों जेनेबा दा साननो माने आङो जेनेबा बे जाय गथ'खौ बे जोनोम होनानै बोसोरनै मास मोनसे जाहैबाय गथ'आ आंथ' बेखौ ओरैनो हगारा दा नंगौ आंहाबो माबा मोनसे सिदान्थ' खालामनांगोन आंथ' बे हिनजावखौ बेनो हाबा होआ आं मालाबाबो होखाया आरो जुदि बिसोर लालायदोंबा होदोंबा बे न'आव जायगा गैया आरो 100% 50-50 आरो बे आंजों माबा मोनसे दा फाइनालि नोंथांमोना कल रेकर्डखौ खोनाखाबाय लोगोफोर दिनैनि भिडिअ बेखिनिसै फाइनाल आपडेट माने पबित्रनि हिन्जावा बुंखाबाय बै फैसालिजों जुलि होनो हानाय नङा मानो होनबा पबित्रआबो सासे हिन्जाव दंखायो दा बेनि हिन्जाव गिदिरा जाहैबाय बिबो गथ' दंखायोना आरोना दा पबित्रआ फैसालिखौ लाना खारदों नंगौ दा बे फैसालियाबो थगायजाजाबाय दा पबित्रनि हिन्जावाबो माने बे पबित्रजों थगायजाजाबाय दा नङा होनना बुंदों आरोना दा नामजों लोगोसे पबित्रखौबो बै फैसालिजों थानाय नुदों दा हिन्जावा बेखौनो 100% सानखाबाय दा नङा होनना थगायबालाय मा जानो मिडियानि गेजेराव गासैबो रायजो राजानो मोनथिखाबाय नङा होनबालाय बहा खारग'नो ना लोगोफोर बेनोसै आरोना थगायनानै मालाबाबो राजा जानो हाया मानसिया थगायनानै मालाबाबो खारनो हाया दा बेखौनो बुङो सिखावा 10ता आथिं थाब्लाबो मालाबाबो फान्दोआव जोबजाखायो बेखौनो माने गोसोआव ला आरोना बेखिनिसै भिडिअआ आङो भिडिअखौ फोजोबनाय जाबाय भिडिअखौ हाजारसे शेयार खालामना हो पबित्रआ बे भिडिअखौ नुनाय बायदि फैसालिया बे भिडिअखौ नुनाय बायदि
दा लाजिगोन ना लाजिला बिसोरो न'आव फैफिनना जे फैसालियाबो दा बुंनांगौ खोथा गैला दे आङो गाज्रिसो मोननाय जागोन ना मिडियायाव गासिबो बुंखाबाय आरो बाराद्राय बुंबाबो गाज्रि मोनगोन बेनिखायनो आं बुंथ'लायला दा पबित्रखौ मा बुंबावगोन दा बबेबा उसायाव थांनाय USA आव थांनाय बबेबा सुइजारलेण्ड थांनाय माबा थांनाय बेफोरखौ गासिबो थगायदोंसोना आरोना बोरैथो थगायनो हाखो माने थगायनाय बाथ्राया बेनो जाहैबाय फैसालिखौ मोननो थाखायनो थगायदों सालाना फैसालियाबोथ' सासे गथ' सानैनिसो बिमा जाहैबाय माने मादैखौनो नांसिगोन जोङो ना आबौबो होनजाया बायदेवबो होनजाया मादैखौनो नांसिगोन गथ' सानै दोङो दा सोरबा सोरबि बुंदो बुरै मानसियानो बेफोरबायदि जानो नाङामोन होननानै दा माबासै आरोना बियो मोनसे गादल'नाय हिसाबै साननानै लादो गासैबो ओमफ्राय बेफोरबायदि खामानि मावलाबानो जाबाय दा मा बुंबावगोन मावा होनना बुंनो हाया जोङो मिडियायाव आजिखालिनि जुगाव बुरै हिनजावखौसो खारनाय नुदों बुरै हिनजावखौसो लासिसिं खालामनाय नुदों सेंग्रा सिख्लाफोरासो मान सनमान थांफाजोब्बायलै बिसोरनि थाखायनो जोंनो ना गासैबो मोजांफोराबो गाज्रि जाफाजोबनोसो हमबाय बेफोरखौ खोनानानै बेफोरखौ नुनानै दे नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन लोगोफोर बाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अके थेंक इउ सो माच बाय